नै लोगोफोर फाथै बुरजा खाखाबाय जोंहा बुरजा माने खाबावनांगौ आरो बेखिनिखौ खाना दोनग्रोबाय दायो दोनबाय स' हेल' लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं बर्थमान लोगोफोर दायो नै बेरेफुं जाबाय आरो 5:30 जाखो टाइमा 5:30 जाबाय लोगोफोर दायो जोङो दुब्लियाव थांनो रेडि नै जोंना नंगुमै गेब्लेयाबो नलाय गाजा बायसिदों माथो लोगोफोर नै माबाबाय मा होनो दुब्लियावहाय संख्रि जा दै बायदिसिना रेडि खालामगासिनो आरोना नोंथांमोना नायनो हाग्रा बजाय होबाय जों किट माबायावहाय नै लोगोफोर जोंहा बजाय लानानै दुब्लिनिफ्राय थांबाय थानोसैथ' लोगोफोर मोनफैबाय नै दुब्लियाव बे नङा आरोना जोंना नैबे नङा लोगोफोर बै नैबे दंफां नुहुरनाया बिनि एसे बारलांनांगौ नै बाबा मोना खोथिया रोगादों र' बाबा लगत हुदि साबि लोगोफोर दुब्लि बारि मोनफैबाय आङो आयौ हाबाब देन्जारहाय गिलु बालुसो लोगोफोर आङो मानि थाखाय एसेबां फ्रेस फैदों मिथिगौ आं माइ दायो गायनाय जाथ'नाय नङा आरो फुङावहाय खारन गोबां जानाय लोंनाय बायदिसिना रेडि खालामनांगौ दं नालाय बेखायनो आङो गायनाय जानाय नङा आङो माथ्र दायो एसे गायलांगोन आरो हायोबा गायलांगोन आङो माबा दै बायदिसिना जगार माने खालामनानै बेयाव दोनफैदों आरो साहा बायदिसिना बेयाव दोनफैखाबाय आङो दुब्लि बारियाव होफैखाबाय मा मोनफैयाखै मानसिफोर फैथ'वाखै आरो 6टानिफ्राय गायो लोगोफोर जोंना बेयावहाय ओमफ्राय दायो 5:30 बारबाय ओमफ्राय दा नायलांदो खैजन फैयो जोंनाव बारियावहाय दिनै माइ गायनो लोगोफोर जोंहा दिनैसो लोगोफोर गायगोना सोर सोरना गायखांखो आरो सोर सोरना गायबावनो दंबाव आयौ हाबाब कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर जोंहाथ' दिनैसो जात्रा 27 जुलाइ आंनि सिगांनि भिडिअफोरखौ नायदोंबा मिथिगोन दिनै 27 जुलाइ माबा मोनसे स्पेसियेल दङ दिनैहाय लोगोफोर थ' नै दुब्लि बारियाव बै आंनि उनाव नुनाया बियो आरोना मैया खामानि मावदोंमोन ओमफ्राय दिनै फैसा लांनो फैसो होनदोंमोननो ओमफ्राय बियो खामानि लिंहरनानै फैदों आरो ओमफ्राय बाराबो रोंलायलाङा नालाय हारसाखौ बियो मोजां बुजिया आउ खासिया नै लोगोफोर दिनै बेयाव गायगोन आरोना ओइ खर'निफ्राय लानानै ओरै बोथोरा एसेबां बरिया जानानै दं नै इसिम ओरै हा गोमोन नुलायसिगौमोन ओमफ्राय नैयावहाय बेलेगनि मामा जानाय इसराबो खोथिया फुखांदों आरोना दिनै बेलाय बिदिनो माइ गायग्राफोरा गायजेनहांबाय देग्लाय रदाबो दं जोंहाना आबै बाङालिसो गैला आरो देग्लाय लोमजानानै बेहा हामबाय आबैयाबो गायफैदों जोंनाव देग्लाय थांनाय बाराव गायमोनाखैनो आबै आबै बाङालिया गैया देग्लाय खैजन जाखोहा माइ गायग्राफ्रा नै ओरैनो थानायावनो हाजार गरममोन मैया माबाबो खानांनायानो बिलाइबो जोङो बेलासे माबा सा लोंखांनानै बिलाइ खानो रावबो गैया
लोगोफोर न'आव जों मोनफ्रुब्रबलायबाय नै गब्लें जाजों गब्लेनो फाथै माबागासिनो आंजों हेल्प होफागासिनो आरोना फाथै बोखावदों बियो ओमफ्राय आङो दावदै रुनोनि रेडि खालामदों आरोना लोगोफोर नै गरम जाबाय ओरैबायदि गरम दिनै जोंनि माइ गायनायाव सान्दुं दुंबाय लोगोफोर नै पुरा माबा दं 60टा रुनांगोनदां 60 लोगोफोर गयबो खावनानै लाखाबाय नैयावहाय दहय गब्लेया जोंहा दादिया फाथैया बे बेसे दंमोन बे ओमफ्राय नै पुरा इयावहाय आन्डा ले लिया आन्डा नै पुरा 55टा ओमफ्राय नेमखि बेयो 60टा दं ना 60टा दं दा हे लोगोफोर बेदर नै कारेन्टआनो थांबाय मा जागोन थान्दा जाखोना जादिया नैबेल'सो गुसु नै पुरा नैबेफोर गुसु मोनजोब्बाय नै लोगोफोर साहा लोङानो जोंनि फालायाव एसे सान्दुं दुंसोबाय थायो साहा लोङा जाफैबाय थायो माने जोंनानो होनोसै आरो बेखौ गरमखाबोना बोथोरा नै बजाया जोंहा होमबालाय दोननानै फैग्रोदो होमबालाय नों Nchiko. Kakak dong mulai. Namar saya. Ngomong soalnya. Sakit apa nih? Bukan tanjap sih sang. Korom dah. Aida Sofi dah. Bapak ero deh ya, makan kebulai deh. Ayo, nih. Ali, bila nunggu. Nih om. Lali habis. Hati tapi lagi ndek. Này chưa bèo. Này tụi nó làm ăn. Mà tôi không đi trên núi đâu. Sao lưng nó rồi vậy này?